खुलुमबाय समनि रादाब नायगिरि नोंथांमोनखौ बरायबाय। आं दिनै दाबसे जायगायाव गसंना दङ। नैबे आंनि उनथिंजाय थानाय जानांगौ बेनारखौ दान्दिसे उनावहाय बसायगोन। बे जाबाय गांजेमा नेचार्स केम्प। बेहाय नाइट स्टेनि खाबु दङ आरो जानायनि खाबु दङ। दा बेहाय फैनायनि गुबै जाहोना बेनो, दिनै नैबे केम्पखौहाय अपेनिं खालामबाय। दा अपेनिंनि सोमोन्दै बे बिगोमाया मा फोरमायो जों फै बिथांनि खुगानिफ्रायनो एसे मिन्थिनानै लानि। नोंथाङा फालांगिजों सोमोन्दो गोनां, दा बेबायदिनो फिन आरोबाव नैबेहाय मिथिंगायारिजों सोमोन्दो लाखिनानै हाग्रामा ब्रिज खाथियाव दिनै मोनसे रेजर्ट बेखेवबाय। मा फोरमायगोन? फार्स्ट अफ अल माने नोंथांमोनखौ आंनिफ्राय धन्यबाद होनांगोन। आं एक्सुवेलि बे प्रपार्टिया आंनिनो गावनिनो प्रपार्टि। दा बेखौ आं ओरैनो 5 बोसोर 6 बोसोरनि सिगाङावनो प्लानिं खालामोन जे माबा मोनसे खालामनो होननानै। आंना ओरैनोबाबो आंना गांजेमा लज सापागुरियाव दङ आरो हटेल गांजेमा गेटवे, बेबो रिसेन्टलि आं अपेन खालामदों बेंटल गेटआवहाय। दा जोंथ' बहुद गिदिंबोगासिनो दङ, आलदा आलदा जायगायाव जों गिदिङो, जों राइडार्सबो। ओमफ्राय जों जुदि रोंखा राखा जानानै जोंनि जायगाखौ जों जुदि जों डेभेलप खालामाबा, टुरिजम जायगाखौ जुदि जों डेभेलप खालामाबा सोर खालामगोन? दा आंनि उद्देश्यआ बेनो जे आं बायदिबो बयबो बिजनेस फालांगि जानांगौ। आंल' नङा, गुबुनफ्राबो सोलोंनांगौ। मानो होनबा दिनैहाय जों मेघालया बा गुबुन गुबुन दाब दाब जायगायाव जों थाङोब्ला जोंबो बेबायदिनो रिजर्टआव थाहैनांगौ जायो। स' जों बेनिखायनो आंना मा, बे जोंनि ओनसोलखौ जोंनो गावनो डेभेलप खालामाबा सोर खालामगोन? बे हिसाबै आं बेखौ खालामजेननाय जादों आरो। ओरैनो नुबाय नोंसोरो ओरैनो नेचारेल माखासे जिथु मोननाय बुस्थु, जेरै दंफां बा औवा सौवा, थुरि सुरि, आजिखालिथ' थुरिखौ मोना, थेवबाबो बिराद खस्थ' नांदों बेफोरखौ माने बुथुमनायावहाय। थेवबाबो सानफ्रोमबो आंनो हर सान नांथाबनानै दङ। देहा बोलो होनानै आंनो थायो बेहायनो। दिनै 15-20 दिननिफ्रायनो आंनो खुद मावगासिनो दङ। दा बेनि सिङावहाय केम्प दङ, मोनबासो केम्प। बे केम्पनि नामखौ आं बायदि नाम दोनदों। जोंनि जेरैहाय BTC आव फेमास माखासे टुरिजम प्लेस दङ। स' देट माखासे जुदि गुबुन हादोरनि बा गुबुन जायगानि मानसि फैनानै जुदि थाफैयोब्ला बिसोर सोंगोन, जमदुवार केम्प बा खालामाथि केम्प बा मानास केम्प, बिसोर थानानै सोंगोन मा बुस्थु बियो। होमबा आं बेखौ बुंनो हागोन जे खालामाथिया बिराद मोजां मोनसे जायगा, नोंथांमोना थांनानै एक्सप्लर खालामनो हागोन होननानै। मानासखौबो बिनि मोनफा सोमोन्दो लाखिनानै आं बिसोरखौ माने खिन्थानो हागोन आरो। बेहाय फैनायनि थाखाय खाबुआ माबायदि? बेनो एकदम सर्ट डिसटेन्स, बियो बांद्राय गोजान नङा। सापागुरिनिफ्राय हार्डलि जास्ट 3 किल'मिटार्सल'। आरो बासजोंबो फैनो हायो, अट'जोंबो फैनो हायो, गावनि गारिजोंबो फैनो हायो। आंना अलरेडि पार्किं एरिया सुबिदा दंखायो। आरो आंनि स्पटनिफ्राय आइ रिभार फेस्टिभेलाथ' जागासिनो दङ दिनैनिफ्रायनो। बेबो बारा गोजान नङा, हाफ किल'मिटारल' जागोन आरो। जिथु केम्प नोंथांना बेहाय नाइट स्टेनि थाखाय, बेनि थाखाय बेसेना माबायदि? आं ओरैनो बेसेनखौ 1999 लादों, इनक्लुडिं ब्रेकफास्ट। ओमफ्राय मोनसेया जाहैबाय सिंगोल केम्पआ जाहैबाय बेयो 1499, बेबो इनक्लुडिं ब्रेकफास्ट थागोन। ओमफ्राय जानाय लोंनाय गासिबो सुबिदा दङ बेहाय। लोगोसे आं केमेरा पार्सनखौ दिन्थिलांनो खावलायगोन। नैबे केम्पआवहाय माबायदि डेक'रेसन खालामनाय जादों बेखौ आङो फारियै दिन्थिलांनो नाजागोन। सिकना जाहार केम्प, कालामाटी मानास केम्प। थारै समनि रादाब नायगिरि नोंथांमोना नुनो मोनबाय, नैबे केम्पनि सिङाव फारियै जोंनि बड'लेण्ड हालामनि एबा BTC हालामनि माखासे टुरिजम प्लेस, जेरै रायमना, मानास, जमदुवार, बेबायदि मुंजों बिथाङा नैबे नाइट स्टेनि हलखौ खालामदों। दा बेनि सोमोन्दैबो बे बिगोमाया गावनि खुगाजोंनो फोरमायखाबाय। थारैनो फैनानै गोजोननाय मोनगोन नोंथांमोना। समनि रादाब नायगिरिफोरनो बेखौनो फोरमायनानै बेखिनियावनो दोनथ'बाय। गोजोन्थों।